लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब खुलुमनाय जासिहरनायखौ बावहरनाय थाबाय। लोगोफोर दा नोंथांमोना थाम्बनेइल नायना एसेबाबो बुजिबाय जानांगौ दा दिनैनि भिडिअ मादै मा बुंनो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव माने मौसुमि ब्रह्म बाक्सा तामुलपुर बिथाङा सिस्टारा हाई सेकेन्डारियाव फरायबाय थायोमोन बिथाङा जोंनिनो बेस्ट फ्रेन्डमोन थैबाय आरोना बिथांनाबो इउटुब चेनेल मोनसे दङमोन भिडिअ बानायबाय थायोमोन स्टेटास भिडिअ बिथाङा मिया मोना 4टासो बाजियाव थैदो आरोना बोरै जानाय मा जानाय आं खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअ जोबजासिम नायलां आरो गिबियावनो सोरबा चेनेल गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना लांदो आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर बिथाङा तामुलपुर बाक्सानिमोन आं अलरेडि बुंखाबाय मा जानाय होनना बुङोबा बिथाङा मियायो 4टा बाजियावनो माने बिमानाव ओंखाम बिना जाग्रोदोनो जानायाव बिथाङा उन्दुनो दोनो एसे उन्दुना थाबाय उन्दुनो ओंखारनानै बिमाया माने मबा थांखो बिफायाथ' न'आव थाखाया बिफाया जब मावो आर्मि जब मावो बिफाया ओमफ्राय बिमाया न'आव गैया बिमाया न'आव फैनानै नायफैबायनो फिसाजोआ बिथां मौसुमिया सिस्टारा न'आव गैया होननानै हाकार खालामबायनो बिमायाथ' नेबाय बहुद गोबाव नेबाय सकफोराव थांदो खोमा माबा होनना ओमफ्राय सानदोंबोनो बिमाया माने मौसुमियाथ' मालाबाबो हारसिं सकाव थांफेरा दिनै माबायदि थांखो गोबाव एसे गोबाव जाबायना ओमफ्राय फाया हर जालांबाय नेबाय थादोनो उनाव मोनाखै बिमाया गामियाव हाकार खालामबाय मौसुमिया गैया न'आव सासे बांगाल बोराया दुब्लियाव माइ हाखांना फैबाय थानायावसो बिफाङाव बिथां मौसुमिखौ माने दोनदाला लायना थैना थानाय नुदोखि आरोना नुदोनो ओमफ्राय बिदिनो बिमानो खिथाहैबाय खिथाहैनायाव जोबोद हाकार जाबाय बिदिनो गामियाव माबायदि जानाय जाथायफोरा बेखौथ' रावबो मिथियाखै आजिखालि गोसो थोनायबो थाखायो खिन्थु मौसुमिनिया गोसो थोनाय दंना गैया आंबो सोंफिननाय जायाखैमोन जोंनि लोगो आंखौ दाख्लैबो एसे माथो होदोंमोन बिथाङा मिया माबायदि थैखो एकदम हमनोनो हायाखै आरोना जोबोद दुखु नांदों मिया दाख्लैबो एसेबां माथो होदो मा खालामदो होनलायनानै माने दारखुसियाव जोंनिया खाथि आरोना तामुलपुर बाक्सानि खाथियानो जायो जोबोद दुखु नांदो गोसो थोनायनि थाखायसो थैखो ना मायबाफोरसो टेनसन दोङो ना मायबाफोरसो गोसोआव दुखु दोङो आरोना मानि थाखाय थैखो हमना मोनाखै आरोना जोबोद दुखु नांदो सिस्टारा जोंनिनो लोगो जोंनिनो बेस्ट फ्रेन्ड जायो बियो थैना थांबाय आरोना माने दोनदाला लायनानै थैना थांबाय मा बुंनो हाई सेकेन्डारियाव फरायबाय थायोमोन लाइमोन गथ' सेंग्रा सिख्लाफोर थैबा दुखु मोनखायो आरोना माने बोरै जाखो बिदि बिथांखौ पस्टमर्टम खालामनायावसो गम मोनगोन बोरै जानाय हारसिं थैदो ना सोरनिबा आखाइफोर दोङो होननानै आरोना आजिखालि रावखौ बिसास खालामनो हाया हारसिंबो थैदोबो होननो हाया सोरखौबा माबा दाखालामदोबो होननो हाया बिथांखौ दा पस्टमर्टम खालामोना पस्टमर्टम खालामनायावसो गम मोननाय जासिगोन आरोना खोनाना जोबोद दुखु मोनदों माने आरो दाख्लैबायसो आंखौ माथो होदो मौसुमिया मिया माबायदि थैनो मोनखो होननानै जोबोद दुखु नांदों ओरैबायदि जे बिमा बिफाया ओरैबायदि फाग्ला फाग्लि बायदि गाबदो माने गाबखागोन सासे फिसाजोल'मोन माने बिदाबो गैया फंबायबो गैया सासेल' फिसाजोमोन बिबो बिमा बिफाखौ गारनानै थांबाय मा बुंनो मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया जोबोद दुखु नांथाव आरोना सासेल' फिसाजोआबो जुदि गारना थांबाय बिमा बिफाया सोरनि मोखां नायना थाबावनो जाखागोन फाग्ला फाग्लाया गाबखागोन दाख्लैबोसो आंखौ माथो होनायानो माबायदि थैखो आंबो बिराद आसरित जादों आरोना बिदिनो मानसिनि जिउआ मा बुंनो मानोना लोगोफोर गासैबोथ' मिथिखायो जोबोद दुखु नांथावलै दे होमबा जोबोद दुखु नांथाव लोगोफोर ना नोंथांमोना माबायदि कमेन्टआव खालामनो